आइजें लाग्रा दैदेनगिरिफोर आफादफोर गैला जिहेतु जों दिनै लोरबां जाबाय नामा दिनै गुबुनफोरा जोंनि फारसे गोरलै मोनसै नामा नै बेफोरबायदि साननाय फैयो ফটো আমার কাছে আছে 2 লাখ ফটো দিয়েছে ওরা গোসাইগাঁওর UPPL নেতা হয়ে ওরা UPPL সরকার বিলা কইয়া সবাই এরকম ভাবে দাবি রাখছে যে ওরা UPPL লিডার আছে এজন্য গোসাইগাঁও ওরা যা বলবে সেটাই রাজত্ব চলবে জনগণের কোনো রাজত্ব নাই এখানে আরে মারবে অফিসে নিয়ে যাবে এখানে জনগণের রাজত্ব নাই UPPL সরকার জন্য দাদাগিরি চলে যাবে আগের দিন নাই দাদাগিরি চলবে না রাজনীতি তো হইছে দাদা কোনো দাদাগিরি চলবে না खुलुमबाय खुलुमबाय हेलो एसबी ब्लगनि नायगिरि साफ्रोमखौबो निमाहा बिनाय थाग्रोबाय भिडिअआ नैबे साननैसो इरेगुलार जागासिनो खोथाया ओरैबायदि जोंनि गामियावहाय दखरा एबसुनि बोसोरारि जथुमा खुंफुंनो थांगासिनो दङ 22-23 नैबे डिसेम्बर दाननि स' बेयावनो एसे बेस्थ' ना खामानि सोलिगासिनो दं जिहेथु जों गामियावनो खुंगोन नालाय खामानि गोलैदों आरो बेनि बागै सोरबाफोर माबाफोर सानोब्ला बिदि साननो गोनां गैया आङो फोरमायगोन गासिबो खोथाखौ दा बर्थमान ओंखाम जानो फैलायबाय आङो सानजौफुनि ओंखाम ओमफ्राय दा खामानि दंबावो आरो गाबोनबो जागोन मा आपडेटखौ हरबाय थागोन माखासे खौरां दङ नोंथांमोनखौ आं फोरमायगोन दसे दान्दिसे समनि उनावहाय नैबे भिडिअ नुनो मोनगोन बर्थमान दा देखायलांसै नोंथांमोननो सानजौफुआवहाय नोंथांमोनजों माखासे मेसेज शेयार खालामनो गोनां दंमोन दा आरो लेटेस्ट मोनसे मोनफैलायबाय खौराङा नैबेनोमोन फोसावनो गोनाङा जे गसाइगाव टाउन कमिटिनि चेयारमेनखौहाय हमना लांनाय जितु जाथाय बेनिफ्राय बेंगलि बिथांमोननि बेफारि सासे UPPL नि माखासे सोद्रोमाफोरजोंहाय बुजानाय होननानै बिथांमोना फोरमायदों थ' मा बे एक्चुअली मैयानिफ्रायनो मोनगासिनो दं नैबे खौरांखौहाय आरो खौरां नोंथांमोनजों फोसावनो गोनां गोबां दङमोन सावरायनो गोनां गोबां बाथ्रा दङ जेरैहाय नोंथांमोना अलरेडि मोनथिबाय माखासे खोथाखौ डिआर नाब्ला सारनि जितु हियारिं ना बेबो जालांबाय नाथाय दुखुनांथाव बाथ्रा साक्सेस जानायखौ नुहुराखै आरो बेलाफारसेथिंहाय गोबांथार बेबायदिनो माखासे खौरां फैदों आं बेखौ फारि फारि नोंथांमोनजों सावरायलांगोन नाथाय नैबे भिडिअ स्पेसियेलि नोंथांमोननो नैबे जितु लेटेस्ट ना रिसेन्टलि जानाय बेफारिफोरनि खुगानिफ्राय बिथांमोना मा फोरमायदों बेवहाय जों सावरायनो गोनाङा मा बेखौ जोङो भिडिअनि जोबथारनायावहाय फारि फारि आंनिफ्राय फारसे अपिनियनखौ होगोन नोंथांमोननि साननाया मा बेखौ नोंथांमोना कमेन्ट्सनि गेजेरजोंहाय फोरमायहरनो हागोन स' जोङो नैबे बेफारिफोरनि माखासे बुंलांनाय बाथ्रा ना बेफोरखौहाय एसे नायना लाग्रोनि बेनिफ्राय सावरायलांसै माखासे खोथाखौ ওহি আমাৰ সৰু হাৰা দোকানদাৰক এনেকৈ মাৰি দিয়াটো আমি ভাল নাপাওঁ কোনে আহিছিল ইয়াত আমি উগ্ৰপন্থী বুলি শুনিলোঁ উগ্ৰপন্থীৰ যুগেই নাই এতিয়া শান্তি হৈছে এতিয়া অশান্তিটো লগাই দিল আমাৰ ইয়াত এইটো অশান্তিটো আমি মানি নল'মতো কোনে কৰিছে আমি GST পেইড কৰিহে ইয়াত বিজনেছ কৰোঁ আমি কিমান কষ্টৰ মাধ্যমত বিজনেছ কৰি আছোঁ তাৰপিছত বিজনেছমেনৰ ওপৰত ইমান অত্যাচাৰটো আমি মানি নলওঁ এইটো ইণ্ডিয়া হয় ধৰিব নোৱাৰিলে আপোনালোকে ব্যৱসায় সমিতি কি পদক্ষেপ ল'ব এতিয়া আমি বন্ধ ৰাখিম আৰু যে ভিক্টিম আছে তাৰ এগেইনষ্টত কেছ হ'ব এতিয়া প্ৰশাসন কি কৰে বন্ধ ৰাখিম হ্যাঁ ইট ইজ রাইট ওর সঙ্গে ধরো টাউন কমিটির সঙ্গে কিছু একটা হয়েছে তো আমি অবাকে ওখানে বুঝে টুঝে স্যার আসছিল স্যারকে আমি বললাম যে স্যার ওই জায়গাটাকে বললাম এরকম ভাষা লোক করিস না খারাপ তোর যদি কিছু থাকে তুই থানায় যে অ্যাপয়েন্ট কর বললাম স্যারও হয়ে গেল যাওয়ার পরে তারপরে দেখলাম এখান থেকে কিছু আর এখান থেকে কিছু তক্কাতক্কি হইতেছে আমি কি করে মোবাইলটা বের করে ভিডিও করতে চাও তখন ভিডিও করার পরে এখান থেকে সবাই গেল ওরাও আসলো হুলুস্থুল কতগুলো চ্যাংরা আসলো হ্যাঁ বড় চ্যাংরা মাস্ক লাগাইছে কিছু কিছু লাগাই নাই হুলুস্থুল চা পাইছে পাথর লাঠি হুলুস্থুল মারপিট মানে অ্যাটেম্প টু মার্ডার তা আমাকে আবার ওখান থেকে কেউ দেখছে ভিডিও করতেছে আমি দৌড়ে গেছে আমাকে কলার টাইনা নিয়েছে আমাকেও মেরে ফেলো আর কি পিছন দিয়ে ঘুচু কয়েকটা মারছে আমাকে হ্যাঁ মায়েরা ঢেটা তারপরে বলছে এইটাকেও শেষ কর হ্যাঁ তারপরে আমি বড় ভাষা দিয়ে কথা বলছি দিকে অল্প সেভ হয়েছে তারপরে আমার মোবাইল নিয়ে নিল ওরা মোবাইল নেওয়ার পরে মায়েরা ফেলবো যে হোক আমি যেরকম করে বুদ্ধি করে হোক ওখানে বাঁচছি তারপরে আমাকে বলে চল অফিসে চল অফিসে নিয়ে আসলো আসার পরে এখানে দাঁড়ালাম আমি স্যার আসলো স্যারকে বলে এই আমাদের ভিডিও করছে ও বহুত বেড়ে গেছে হ্যাঁ আমাদের সরকার 4 মাস আছে এখনো হ্যাঁ 4 মাসের মধ্যে তোকে একদম যা ইচ্ছা তাই করবো আর তোকে শেষ করে দেবো আমি বড় ভাষাতে বলো এটা বড় ভাষাতে আমি বুঝি ভাই হ্যাঁ স্যারকে বলো একে আমি কয়েকদিনের মধ্যে আমি শেষ করে দেবো এখন তুমি কি চাও আমি চাই এটা জানি আমার প্রোডাকশন হয় এই জন্য আমি আমাদের ওসি স্যার আছে গোসাইগাঁও আর আমাদের চেয়ারম্যান স্যার আছে টাউন কমিটির
তো এটা প্রোডাকশন আমাকে দিলে হলো। আচ্ছা, আর যারা এরকম আমাকেও হিট করছে না, আর আমারও জীবনে নিরাপত্তা লাগে, ওই যে চ্যানেলগুলো করছে এই কাহিনীগুলো ওদেরকে শাস্তি চাই আমি। আচ্ছা, আপনাকে যে ভাউকি দিছে চেয়ারম্যানের সামনেই দিছে? হ্যাঁ, চেয়ারম্যান সামনে এসে দিছে। চেয়ারম্যান কিছু বলে নাই? না, উনি বলছে এগুলো করতে লাগে না, এগুলো লাগে না, বুঝিয়ে দিছে উনি। মোবাইল দিছে আপনার? মোবাইল আমি এখন পাইছি, আর আমাকে দিয়ে ভিডিওটা ডিলিট করাইছে আর কি। জোর জবরদস্তি পুরো দম এখানে আর কি, আমাকে মনে করো এরকম মনে করো মারে আর কি, খাবলে খাই। আর একজন ওয়ালের মধ্যে থাপড়াই দিয়েছিল আমাকে রাগের চোটে। ভিডিওটা কার নেতৃত্বে ডিলিট করা হয়েছে? এটা হলো ওই ছেলেগুলো। চেয়ারম্যান ছিল যখন ডিলিট হ্যাঁ হয়েছে? ছিল। खोनाबाय थिग बेबायदिनो दा बेवहाय जों सावरायनो गोनां बाथ्राया गोबां गैया। बेवहाय मोननैसो खोथा सिखांदों, जिहेतु बिथांमोननि खुगानिफ्रायनो जोङो मिथिनो मोन्दोंमोन जे बिथाङा बुंदों मोनसे सम दंमोन जेब्ला उग्रपन्थी दंमोन होननानै बिथाङा फोरमायो। लोगोसेनो सासे फालांगिया आरो बुंबावो फट' नांगौबा फट'खौबो होगोन, प्रुफ नांगौबा प्रुफखौबो होगोन ना UPPL नि बै बिथांमोन जाय बिथांमोना बेबायदि आखुखौ मावदों, बुदों। दा जों बेवहाय सावरायनो गोनाङा मोनसेल' बाथ्रा जे दिनै जोङो जोंनि गेजेरावहाय पिसनि बाथ्राखौ फोसावदों। जोंनि रायजो राजाफ्रा बेखौ आबुङैनो मोनथिबाय, बुजिबाय पिसआ माबायदि रोखोमनि जोंनि गेजेरावहाय फैदों। दा बेवहाय जों मोनसे नुदों जे जोंनि खौसेथि जिथु दंमोन ना, बे बहाबा नङा बहाबा दिनै बबेबा खनाजोंहाय खौसेथिया गैयै जालांनाया बांदों नामा बेबायदि सन्देह। पलिटिक्सनि जितु जोंहा मानगोनां प्रमद बर' सारनि बै समनिफ्रायनो जे मोनसे एजेन्डा दङमोन, PCDR-खौहाय दाफुंनाय समनिफ्रायनो बिथांनि एजेन्डाया मोनसे क्लियारमोन जे दिनै जोंनि गेजेरावहाय राजखान्थियारि मोन्थायखौ जोङो जेरैखि जाया लानांगोन होननाय सावरायनाय बाथ्रा। दा बिदियैनो PCDR-निफ्राय UPPL जोनोम जाफैबाय। राजखान्थियारि मोन्थाया जोंना बेनि सिगां गैयामोन नामा? जायनि जाहोनाव दिनै नुदों राजखान्थि खुंथायनि गोहोखौ नागिरनानै दिनै जोंनि गेजेरावहाय जों फिन खनसे पावारनि गेजेरजोंनो जोंनो निजेनि आथिङाव निजेनो रुवाजों दानना लानाय बायदि जादों नामा बेफोरबायदि नुहुरदों। जिहेतु जोङो दिनै बे जाथायल' नङा, गोबांथार इन्सिडेन्ट बेबायदि थांबाय जेराव जोङो जोंनि हारिनि बाथ्राखौ बुङोब्ला जोङो गुबुनजोंहाय दाउसा मावरिया बायदि सिरि दलदै गाग्रोमजायो, बुंजायो, गोबां दायाव फान्दाय जायो, नङियाबो नंगौ। आरो एसेब्लाबो आं सानो जोंनि एसेब्लाबो प्रायरिटि जुदि जों दिनै जोंनि हारिनि गोबां सेक्रिफाइसेस खालामनायनि उनाव आफादनि उनाव आफाद, संगठननिफ्राय संगठन ना गोबांथार मार्टियार्सफोरनि जे दिनै नेरसोन थालांबाय, बिथांमोननि जे अबदान थै गारसे गारनानैबो दिनै जोङो बे फिसा खुंथायानो बे फिसा जिहेतु काउन्सिल जोंनो होदों, बेवहायबो जोंहा गोजोन गैया। दिनै जोङो सारिय'फाले बिथांमोनजों जायनि फारसे जोङो उदां जानो होननानै सानदोंमोन, दिनै जों बिथांमोनजोंनो दिनै जोङो बेंखननानै दोनजानाय बायदि। दिनै जों बिथांमोननि बाथ्रा खोनासंनांगौ। बिथांमोना दिनै पलिटिकेलि जोंसो नागिरदोंमोन पलिटिकेलि स्ट्रं जानो होननानै खुंथाय, राजखान्थियारि खुंथाय जों नागिरदोंमोन मानगोनां प्रमद बर' सार बायदिब्ला। नाथाय नागिरनानैबो जे मोनखानाय गोमालांफिनदोंसो नामा बेफोरबायदि सन्देह। जितु दिनै जों नोंथांमोनानो एक्सपिरियेन्स खालामनो हागोन गाव गावनि ओनसोलफोराव गोदोनि थासारि आरो दानि बर्थमान जोंनि ससियेल जितु थासारि। जों दिनै फंसेबो गोरा बाथ्रा, नंगौब्लाबो फंसेबो गोरा बाथ्रा ओरैनो बुंब्लाबो दिनै जोङो उल्था फान्दायफिनजायो। आरो जेरैहाय बे जितु जाथाय गसाइगावनि टाउन कमिटिनि चेयारमेनखौ हमना लांनाय, साधारनब्लाबो गोबां खस्थ' मावनानै बिथाङा बेफार खालामदों, बेवहाय बुंनो गोनां गैया। बिथांनि बेफार मावनायनि फारसे आंहा बुंनो गोनां गैया, खिन्थु मोनसे सेन्टिमेन्टआ फैदों बेवहाय जे जोंनि हारिनि फारसे बिथांमोननि नोजोर, साननाय हनाय, जोंनि खुंथाय जों मोनदों होननानै सानना लादों जानांगौ माखासेया। जे जों दिनै राजखान्थियारि बिथिङाव जों दिनै जौगाबाय, UPPL पार्टिया दिनै सरकार सालायगासिनो दं होननानै खायसेया साननो हागौ जे जों दिनै जितु प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव दिनै जोङो जे सिमां हास्थायदोंमोन PCDR-नि समनिफ्राय UPPL रेजिस्टार्ड पार्टि जाफैबाय, रुलिंआवबो फैबाय, दिनै राजखान्थियारि जे जोंनि अभाबमोन बे दिनै सुफुं जाबाय। नाथाय बे बिथिंजों सुफुं जादों। दिनै बिथांमोनखौ जों दिनै बुरखाय खर'सायाव फज'नानै दिनै बिथांमोनानो जोंखौ खर'निफ्राय गोदोनानिफ्राय उदै गासिबो आथिंसिम जोंखौ जाग्लोबनो मन'जोबनो नागिरबाय बेफोरबायदि। दा बे फैलायसिगोन, सम बोथोरा सफैलायबाय। आरोबाव बिथांमोननो फुलमाला बायदिसिना गानहोलायदो, महात्मा गान्धी बिलाइखौहाय मा होनो बेखौ रानना होलायदो। बेखौ होनानैबो आरो बिथांमोननि अभाब अभियोगखौ सुफुंनानै 5 बोसोरा थांबावगोन। नाथाय जोंनिया खौसेथिखौ लाबोनांगौ होननानै दिन थांसिगोन। आरो बेलाफारसेथिं
जोंनि गेजेराव जे नेरलायनाय ना मोसा आरो मुफुरनि नेरलायनाय दैमा मावजि नेरलायनाय बेफोरबायदिनो नेरै जोबनो थाङि माबे बिथिंनि बबे एंगेलनिफ्राय सावरायबावनो गोनां दं जेरैथिंबो नोजोर होयो बिथिंनो माने जोंनि फारसे खहायानो खहा नुहुरो माने दा सोरखौ दसि होनो सोरखौ मोजां बुंनो सोरखौ गाज्रि बुंनो सोरखौ अनसायनो सोरखौ बाख्नायनो गोबां बेले बेजे स' बे जाथाय जितु गसाइगावनि टाउन कमिटिनि चेयारमेन बिथांखौ हमना लांनाय आरो बै साद' सुबुंफोरनि जे फट' बिथांमोना बुनाय बिथांमोननि फारसे दिनै आरो बन्द' लाखिनाय बुंनो थाङोब्ला बिटिआरआ मोनसे गोजोन फैबायनो दिनै जोंनि गेजेराव जों गोजोनै दङ नाथाय गुबुनफोरा दिनै गोजोनखौहाय बेलेग एंगेलजों लांदों नामा दिनै जोङो सिरि जाबाय जोंनि गेजेरावहाय मोनसेबो आइजें लाग्रा दैदेनगिरिफोर आफादफोर गैला जिहेतु जों दिनै लोरबां जाबाय नामा दिनै गुबुनफोरा जोंनि फारसे गोरलै मोनसै नामा नै बेफोरबायदि साननाय फैयो गेजेर गेजेर जिहेतु दिनै थासारियानो बेबायदि जागासिनो दं जों दिनै सैथो बाथ्राखौ बुंनो थाङोब्ला नंखाय बांखायनो सिदायैनो जों टारगेट खालामफिनजायो उल्थाय अब्ला जोंनि रैखाथिया बहा बेफोरबायदि गोबां दिनै बे जाथायल' नङा गोबांथार जाथायजों जों बेखौ रुजुनो हायो खना खनलि बेबायदि गोबां जागासिनो दं फिसा फेनला थ' बेबायदि आरो फिलिंस फैदों मोनसे सानखांनाय फैदों रायजो राजाफोरनि गोसोआवहाय जे थारैनो मोनसे समावहाय जों गोख्रोंमोन बर' होनना बुङोब्ला जियानो हक जोंनि फारसे सनमानखौ जोङो नुदोंमोन नाथाय दिनैनि समावहाय राजखान्थियारि जिथु गोनांथिनि बाथ्रा दिनै राजखान्थियारि खुंथाय गोहोखौबो मोनबाय नङा होमबा दिनै सनमाना बहा दिनै राजखान्थियारि बिथिङाव गोहोखौ मोननाय लोगो लोगो दिनै गुबुनासो बांसिन गोख्रों जानायखौ नुदों नाथाय जोंनि फारसे दाङाबाजि जानाय जोंनि फारसे नेरलायनाय सन्देह जालायनाय नों उमुक पार्टिनि नों उमुक पार्टिनि दिनै सोरखौबा उमुक पार्टिनि टारगेट खालामनानै बिथाङा जि मोननांगौ सरकारि बायदिसिना मोनथाय बेनिफ्राय बन्सित जानो गोनां जादों सोरबाया नेवसि जागारदों सोरबाया दिनै उमुक पार्टिनिसो होननानै न' बायदिसिना ओमफ्राय जादों होखार जादों दिनै सोरखौबा बजबदों सोरखौबा नेवसिगारदों नाथाय बे जोंनि गेजेरावल' जादों गुबुनजोंहाय जायाखै आरो बे दिनै खुंथाय गोहोआव थानाया जोंनियानो जोंनि थाखाय गोजोना बहा स' रायजो नोंथांमोन बांद्राय गोलाव बुंनो सानाखै आरो जानांगौ आं गोबांथार बेले बेजेबो बुंबाय दा जाय बुजियो बुजिखासिगोन आरो जाय बुजिया कमेन्ट बक्सनि गेजेरजों फोरमायहरदो डियार नाब्ला सारनि खौरांबो दं गोबांथार मा जाखो मा जायाखै बेनि फारसेबो आं भिडिअ लाबोगोन आरो लोगोसेनो बनसु आफादनिफ्रायहाय दिल्लीयाव थांनानै फिन खनसे सोमावसारफिननायनि आरो बेनि जाहोनाव बबे बबे रायजोआ दिनै जोंनि आसामावहाय आलादा रायजो मोननो थांगासिनो दङ माबायदि क्राइटेरिया जोंना माबायदि अबस्थायाव दं बेफोरनि सोमोन्दैबो आं मोनसे भिडिअ नोंथांमोननि गेजेराव थाबैनो लाबोगासिनो दं स' लोगो मोनसिगोन नेक्स्ट भिडिअ टिल देन स्टे टिउन